खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 एप्रिल सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। बिबान बांनायनि जाहोनाव देहायारि खस्थ जानो हागौ। राङारि लेनदेनखौ मोजाङै सामलायनांगोन। बृष राशि। नोंथांनि जिउआव गोदान खाबुफोर फैगोन। गावनि नाजाथाबनायजों जाफुंसार जागोन। मिथुन राशि। गोहो आरो थुलुंगा मोननो हागौ। फालांगियारि दावबायनाया जाफुंसार जागोन। कर्क राशि। नोंथाङा हरखाबै जेबो थिरांथा लायैया गाहाम जागोन। बायदि जेंना जेंसि सोमजिनो हागौ। सिंह राशि। गावनि खामानियाव नांथाबगोन। फालांगियाव गोदान बाहागोदारि मोननो हागौ। कन्या राशि। खामानि थिलियाव जेंना नुजाथिनो हागौ। गोसो हमथानो हायोब्ला सौसिनो हागोन। तुला राशि। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। वृश्चिक राशि। जिउनि लोगोरिजों मोजां सम बारहोनो हागोन। मोजां सान। धनु राशि। नोंथाङा बयनिबो मान मोनगोन। मोजां हाबाफारिफोरखौ मावफुंना लानो हागोन। मकर राशि। गोसोआरि लोरबां थासारियाव गोग्लैनो हागौ। सम बारहोनो गोब्राब जागोन। कुम्भ राशि। रांखावरि आरजिना लानो मोजां सान। बेफार फालांगियाव मुलाम्फा फैगोन। मीन राशि। खामानियाव हेंथा सोमजिनो हागौ। जानो लोंनो गोजोन मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।